समनि उनाव सावरायनाय हाबाफारि दं आरो बे सावरायनाय हाबाफारियाव बड'फानि जिउ जारिमिन सानथौ सानस्रि बिथांनि हाबा मावलांनाय बर' हारिया फरायसा फरायसुलिया मानि लामायाव लानो गोनां जे मोनसे स्टेप बिनि सायाव जों गुवारै सावरायगोन आरो बिनि बे गोथार सानाव बड'फानि सोरगोआरि जिउमाया इसोरनि खाथियाव आलो गोजोनै थानो हागोन थांना थानाय बर' फिसाफोरखौ जेब्लायबो बोर हरथों आरो लामा दिन्थिहरथों जोंनो हाबा मावनो थाखाय आरोबाव बांसिन गोहो आरो सक्ति हरथों बेनिखायनो आं गसाइनि खाथियाव आङो खर' गंग्लाय आर'ज गाबो मानगोनां रायजो राजाफोरमोन आलासि नोंथांमोन जों बयबो मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि जि थासारिया जोंनि थाखाय खोमसिमोन जि थासारियाव बर' हारिया गासैबो मोनसे निराशानि गेजेरजों थांनानै दंमोन मोनसे हपलेस आसा गैयै मोनसे निराशानि बे मुलुगाव जोङो गोग्लैसोनानै दङमोन गादबजानाय नासयजानाय गोग्लैसोनाय गासैबो बिथिंजों डिप्राइभ आरो डिसक्रिमिनेसन जादों होननानै जोंनियाव जि मोनसे सानखांनाय फैदोंमोन बे समाव बर' हारियाव मोनसे गोदान आबहावा गोदान थासारि गोदान सान आलायअरना खिलिजेनदोंमोन नुजादोंमोन आरो गोदान मोनसे सानथौ सानस्रिनि गेजेरजों बर' हारियाव गोदान सान ओंखारजेनदोंमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबान लानायनि उनावनो 1992 मायथाइनि उनाव 1993 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि थांना थानाय बर' हारिनि गोग्लैसोनाय बर'आ खौसेथि गैयै जेरैबो गावस्रा गावस्रि आरो गावजों गाव सिनायलायै बे मोनसे थासारिखौ खौसेनि मोन्थोरजों बड' शब्दावली होनाय खौसेनि गेजेरजों सोमावसारनाय बुहुमनि बर'फ्रा खौसे जानाय बे माखासे पपुलार स्ल'गानखौ होनानै मोनसे गोसोआव बिखा बिखो थै मोदोम मेलेम मोनसे जावरिखांनाय मोनसे रेभलिउसन मोनसे रेनेसा गोदान थासारि लाबोनो हादोंमोन आरो जायनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे समायना मुलुग मोनसे समायना हारि आरो गासै बिथिंजों जौगानायनि मोनसे दिनै कम्पिटिसन बादायलायनायनि थासारिखौ जों मोननो हादों बड'फानि बे सोमावसारनाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय 92 पइन्ट सार्टारनिमोन आरो बै समनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि जि बाथ्राफोरखौ बड'फानि मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायदों खिन्थादों दिनै जोंनि गेजेराव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा बड'फाजों थाफानानै जिखिनि बिथांनि बाथ्राफोरखौ मिथिदोंमोन सानथौ सानस्रिखौ बुजिदोंमोन आरो मोनफ्रोमबो हाराव हाबा मावदोंमोन बिथांमोननिफ्राय जोङो मिथिदों सोलोंदों आरो इयुन जोलैनो जों खिन्थालांदों बड'फानि बे सोमावसारनायजों बर' हारिनि सोमावसारनायजों बिएससि बिटिसि बिटिआर मोनथाम गोरोबथा जों मोनबाय आरो जों आवगायलांबावनांगोन आरोबाव जों हाबा मावबावनांगोन सोमावसारफिननो गोनां जायोबा मालाबा जों सोमावसारफिनहैबावनांगोन जोंनि थामोनथा रैखाथि जोंनि आबुं गोदान सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोरमोन बड'फानि दिनैनि बे गोथार सानाव आसाम सरकारा অসম চৰকাৰে আজি এই পবিত্ৰ দিনটো ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰিছে আৰু এই ক্ষেত্ৰত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি শলাগ আৰু সন্মান আৰু তেওঁক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কাৰণ এই ঠাইতে তেওঁ আহি পেলাই তেওঁ ঘোষণা কৰি থৈ গৈছিল আৰু এই সময়ত তেওঁ স্পষ্ট ভাষাত কৈ থৈ গৈছিল দীঘলীয়া সময় নিখিলবৰ ছাত্ৰ সন্থা বড়ো জনগণৰ দাবী জনাই আহিছিল আমি আমার যে আশা আবেগ অনুভূতি আমি প্রকাশ করেছিলাম যে বিটিআর কাউন্সিলে বড়ফা উন্নয়ন ব্রহ্মার এই জন্মদিবস ছাত্র দিবস হিসাবে পালন করা আর প্রমোদ বড় নেতৃত্ব বিটিআর কাউন্সিল হয়েছে সরকার হয়েছে বড় শান্তি চুক্তির বিষয় প্রমোদ বড় ডাঙরিয়া এই পদক্ষেপ হয়েছে কেউ ছাত্র সংগঠনের সভাপতি হয়ে পেলায় দীঘলীয়া একটা সংগ্রাম বাটনি মেলে শান্তি চুক্তির সাক্ষী পেলায় সে নেতৃত্ব বহন করেছে আর বড় জনগণের সহযোগ করেছে বিটিআর ছাত্র দিবস হিসাবে পালন করার পিছত অসম সরকারের নামে আবেদন করেছিল মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়া এই স্থান নাহিকৈ ঘোষণা করেছিল যোৱা 26 জানুৱাৰীত অসম সরকারের এই রিপাবলিক ডে গণতন্ত্র দিবসের দিনাই পুনর্বার মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়া ছাত্র দিবসের প্রসঙ্গ রাজ্যিকভাবে রাজ্যিক মর্যাদায় স্টেট অফ দ্য অনার হিসাবে সমগ্র রাজ্য বিশ্ববিদ্যালয় মহাবিদ্যালয় সরকারি অনুষ্ঠান প্রতিষ্ঠানত
কিছু পালন করা হব এটা নির্দেশ জারি করেছে, এটা পাবলিসিটি দিছে। আর অসম চৰকাৰে আজি এই ৰাজ্যিক মৰ্যাদাৰে শংকৰদেৱ কলাক্ষেত্ৰ এইটো আয়োজন কৰিবলৈ লৈছে। আৰু সেই সভাখনত সন্মানীয় প্ৰমোদ ডাঙৰীয়া এটা উপস্থিত হ'ব। আমাৰ লগত নিউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া অসমৰ মন্ত্ৰী আছে, তেওঁ তাৰ উপস্থিত হ'ব লগা আছে। কিন্তু আমি তেওঁক আবেদন কৰিছিলোঁ, আমি নিবেদন কৰিছিলোঁ যে আমাৰ এই থুলুঙ্গাপুৰীৰ এই কাৰ্যসূচীত আপুনি থাকিব লাগে। তেওঁ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু চৰকাৰখনক তেওঁ জনাই পেলাই আমাৰ এই কাৰ্যসূচীত তেওঁ উপস্থিত হৈছে। মই এই ছাত্ৰ দিৱস ৰাজ্যিক মৰ্যাদা দিয়াৰ বাবে মুখ্যমন্ত্ৰীক ধন্যবাদ দিছোঁ, অসম চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ। সমান্তৰালভাৱে প্ৰমোদ ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰী হৈ পেলাই চৰকাৰৰ লগত থাকি সেই বাস্তৱ ৰূপ দিয়াৰ বাবে মই নিউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক সমগ্ৰ বড়ো জাতিৰ হৈ বড়ো সমাজৰ হৈ একচুৰ হৈ পেলাই মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। मानगोनां रायजो राजाफोरमोन बर'फाया बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां नुदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि थाखायनो बिथाङा हाबा मावदोंमोन। बे आद्रा सिमांखौ जों आबुङाव मोगथाङाव जाफुंहोनांगोन। बर'फोरनि जि बुंलांनाय बाथ्राफोर, बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो बिखा बिखायाव सोनानै हाबा मावलांनांगोन। जों जेब्लानो खैफोदाव गोलैयो, हारि हिसाबै जोंनि खामानिया रैखाथिनि सार्भाइभेलनि कुइसन फैयो, क्रिटेन फैयो, होमब्ला जों बर'फोरनि बाथ्राफोरखौ सानोब्ला, बिथांनि आदर्श आरो नीतिखौ सानोब्ला, बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ सानोब्ला, बिमा रावनि सायाव, बर' रावनि सायाव मोजां मोननाय, बर' हारिमुखौ मोजां मोननाय, जोंनि हा, जोंनि आबै आबौनि हानि सायाव बिथांनि बाथ्रा बुंलांनाय मोजां मोननाय आरो जोंनि जारिमिननि सोमोन्दै बिथाङा जिखिनि बुंलांदों, बे बाथ्राफोरा जोंखौ गोसोआव जेब्लाबो बोलो होयो, गोसोआव जेब्लाबो जोंखौ थुलुंगाखांनाय होयो। महात्मा गान्धीया नेलसन मेन्डेलाया जेरैबायदि विश्व दरबाराव अहिंसानि खान्थिजों मोनसे सोमावसारनानै रिभलिउसन लाबोदोंमोन, भारतारिफोरखौ मोनसे गोदान मोनसे सानथौ, गोदान मोनसे थांना थानायनि लामा होदोंमोन। नेलसन मेन्डेलाया आफ्रिकानफोरनो जेरैबायदि लामा दिन्थिदोंमोन, फिडेल कास्ट्र'आनो होन, che गुवेभारायानो होन, बिथांमोना जि रिभलिउसन खालामा मानो, डेम'क्रेटिक नन डेम'क्रेटिक जि रिभलिउसन खालामा मानो, किन्तु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अहिंसानि मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनजों गोग्लैसोनाय, सोबख'जानाय, गादबजानाय हारिनि थाखाय जि मोनसे जावरिखांनाय गोदान मोनसे सान गोरलै खिलिहोदेरबाय, बे माने मुंखाराव खम नङा। दा बेखायनो जोंबो साननो हायो, भारताव राष्ट्रपिता महात्मा गान्धी दङब्ला, आफ्रिकायाव बुहुमाव जुदि नेलसन मेन्डेला दङब्ला, गुबुन गुबुन देशनि थाखाय गावनि माहारिनि लिडार दङब्ला, बर' हारियाव बड'फा बायदि लिडार आङो सेकेन्ड गैया होननानै आङो बेखौ बुंनो सानो। आं स्पष्ट भाषाजों बुङो, बड'फाखौ जेब्लानो गोसोखांगोन, बर' हारिया थांना थानायनि थाखाय मालाबाबो लामा आन्दायनाय नङा आरो बेखौ गारनानै बर' हारिनि थांना थानाया मालाबाबो आबुं जानाय नङा, मालाबाबो जोङो फुरायै थांना थानो हानाय नङा। दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोरमोन, बड'फानि बे आदर्श, बड'फाया जि बाथ्राखौ बुंलांदोंमोन जे आं थैनोसैयाव आंहा दुखु गैया, नाथाय आं थैनायजों आंनि सानथौया फैफालाङोब्ला आंहा बेयाव दुखु थागोन, बे बाथ्राफोरखौ इयुन जोलैया गोसोखांनांगोन, इयुन जोलैया साननांगोन। माहारिबाद नेसनेलिज्मखौ गारनानै मोनसे माहारिया मालाबाबो उदां जाया। भारतारि नेसनेलिज्मखौ जों जेब्लाबो बिश्वास खालामो, सन्मान होयो, मर्यादा होयो, नाथाय बर' माहारिबादखौ फोथांना लाखिनांगोन। माहारिबादनि थाखाय जोङो गावखौ बावसोमनाय, माहारिबादनि थाखाय मावनो थाखाय जों सम होनाय आरो माहारिबादखौ फोथांना लाखिनायनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसाया साननांगोन। खारन दिनैनि पृथिबिया मेटेरियेलिज्म, ग्लबेलाइजेसन, दिनैनि पृथिबिया माखासे ट्रानजिशन पिरियडआव थांगासिनो दङ। बेबायदि समावबो जातीयताबादि चेतना, जातीयताबादि माहारि आरो हारिनि फारसे अननाय, बेखौ जों एक बिन्दुबो खम जानो होनो मोननाय नङा। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै दिनैनि बे गोथार सानाव गोथार बे मोनसे सम आरो जोनोम सानाव बड'फानि मोनफ्रोमबो बुंलांनाय बाथ्राफोरखौ जोङो जाहाथे इयुन जोलैनो रोखायै बे स्कुलनि, कलेजनि, इउनिभार्सिटि कारिकुलाम सिलेबासावनो जा, जि लेभेलावनो जा, गासैबो बाथ्राफोरखौ जों जाहाथे फुवारनो, फेहेरनो आरो फोजौनो हायो, बेनि थाखाय जोंहा साफ्रोमावबो बिबान दङ। जों जिखि लेभेलाव थाया मानो, जि खामानि मावा मानो, जि परिबेशआव, जि जायगायाव रायजो जाया मानो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माहारिनि गुबै दैदेनगिरि हिसाबै, माहारिबादनि सासे माने आगान सुरजेनग्रा हिसाबै जों जेब्लाबो हाबा मावलांनांगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै बयनिसिमबो फिन खेबसेबाव फिरफिला बिरहोनायनि बे हाबाफारियाव आं साबायखर बावदों आरो उननि हाबाफारिफ्राव जाहाथे जों मोजाङै बाहागो लागोन, आं बेखौ मिजिंथिनानै फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।
जय बर' हारिनि जय बर' हारिनि एफसु long live एफसु long live बर'फोरनि सानथौ सानस्रि थांनानै थाथों बर'फोरनि सानथौ सानस्रि थांनानै थाथों live and let live thank you बे समाव दुलाराय फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुख्य बर' बिथाङा फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लाखिनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिबाय बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो सासे आलासि बे समाव सफैनो हानाय बिथांखौ बरायनानै लानो लुबैदों बिटिआरनिनो मानिजाथाव मियां मुस्रि रनजित बसुमतारी बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो गामसा आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय आङो खावलायदों आरो लोगो बड'फा समाधि बड'फाखौ फबनाय जे खाम्फा बेवहाय बिबार बावनाय हाबाफारि बे फारसे जोङो सिगांगोन आरो बे हाबाफारिखौ मावजेनगोन मुस्लिमा बिमला ब्रह्म बड'फानि बिबादि मानबेदार मेडाम बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंजेनगोन आरो बिथांखौ दैदेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे समाव जोंनि गासै आलासि बिथांमोनखौबो बे बिबार बावनाय हाबाफारि एसे सिगां लांनो थाखाय आङो गुरै खावलायबाय Hello.